मोनसे खोथा बुंदे आं उम नोंखौ रागा जोंबा बे किउट नो बे हाँ बेबे नै एसे लामाखिसो ओंखारफैदों आङो हो नै दंफां सायावनो जिरायदों आं हेलौ सोर नों आंनि खाथियाव मानो जिरायफैदो नोंनि मा प्रब्लेम बेवहाय आंनि प्रब्लेमबाबो आंनि खाथियाव मानो जिरायफैदो गोसो एमानथ' जायगा दं बेलेगावथ' जिरायहैनो हायोना आंनि गोसो बे बेबे आंनि गोजानावथ' जिरायनो हायोना नों एमानथ' जायगा दं नोंहा सोरबा सिख्ला गावखौ बखिबाय दं सिनायाफ्रामा नोंलाय मानो थेयाव जिरायफैनांगौ मेरलाथ' जायगा दंना आंनि खाथियाव मानो जिरायफैदो अ हेल' बे बयनिबो जायगा बे नोंनि आंनि नोंनि नाम लिरनाय गैया इयाय आंनि नाम गैयाबाथ' आंनि खाथियाव मानो जिरायफैनांगौ बेलेगावथ' जिरायनो हायोना नों बेलेगाव थां मा बेलेगाव थां आंसो फार्स्ट जिरायदो बेयाव हा बेबे नै आंखौ फसायदोंसो दां मानसिया फसायनायावसो बुंबाय थादों औ सिख्ला गाव गोसो दंबा गावबा गाव जिराय थां आं दंफां सायाव बेयो बार नांदों आं बेयो जिरायदो सोर फार्स्ट जिरायदों मेरलाथ' जायगा दं आंनि खाथियाव मानो जिरायफैनांगौ नालाय सोर गावखौ बखिबाय दं सोर सिख्लाया सिनाया माया गोसोम दन दिदि अबाव नुना गोसोम नुवा नोंलाय बेसेथो साफा आंखौसो गोसोम बुंदो दि आंखौ नायोमोन साफा आङो हेन्सा मोनाखै बे गावखौनो गोजानाव जिरायथां आं खाथियाव दा जिरायफै गाव गोसो दंबा गाव जिरायथां मेरलाथ' जायगा दं नों फार्स्ट जिरायदों आं फार्स्ट जिरायदों गोजानाव जिरायथां नों फार्स्ट जिरायदोंबाबो अके आं गोजानाव जिरायहैदों होनदों आं आं जेबो खोनायाखै हेल' गोजानाव जिरायथां आं जेबो खोनायाखै गोजानाव जिराय होनदों आं मेरला जायगा दं आं खाथियाव मानो जिरायफैदों आं गार्लफ्रेन्डजों रायज्लायबाय दं एसे सिरि थालाय नोङो सिरि था बयफ्रेन्डबाबो गार्लफ्रेन्डबाबो गोजानावथ' जिरायहैनो हायोना नों आंनि खाथियाव मानो जिरायफैदों नों बेलेगाव जिरायथांना मा बखिबाय दं आं फार्स्ट जिरायदों बुंलाय नों जिरायदोंबाबो आं जिरायग्रोदों सोर फार्स्ट जिरायग्रा नोंहालै बेखौ सिनाया आङो सोरबा इबा आंनि गोसोथोनाय नङालै बे आंनि गोसोथोनाय नङा सयथिलै बेबि सयथि हसाय प्रमिसलै बे आंनि सिनाया आं इखो बिखौलाय मानो लानांलाय गोसोम दन दिदिनो जायाफ्रामा ना दाननालाय नुबायना नों बखिबाय थानायनि थाखाय फनखौ दानबाय गार्लफ्रेन्डआ आंखौ गारबाय नोंहासो खाथियाव जिरायफैदो बिदिखायसो बखिजादों मेरलाथ' जागोन गोजानावसो जिरायहैनो हायोना दा आंनि गार्लफ्रेन्डआ आंखौ गारबाय नों आंनि गार्लफ्रेन्ड जानांसिगोन दा आंलाय मानो जानो अ आंखौ दा गारबाय नोंनि थाखाय नों जानांसिगोन गवा आंनि थाखाय नोंनि आंनि खाथियाव जिरायफैनायखायसो जानो गोनां जादों दा बिदिजों जानाय नङा आंनि गार्लफ्रेन्डखौ नों बुरखा हरफिननांगोन नङाबा नों आंनि गार्लफ्रेन्ड जानांगोन नोंसो आंनि खाथियाव जिरायफैदो नोंसो गारजादों आं मानो जानांगौ बार गारजान खाथि बे नोंनि जायगा नामाब्रा मा बे नोंनि जायगा नोंथ' गोजानाव जिरायहैनो हायोना दाथ' नों आंनि गार्लफ्रेन्डखौबो ब्रेकआप खालामहोबाय आंनि गार्लफ्रेन्ड जादोब्रा आंलाय नोंनि मानो गार्लफ्रेन्ड जानो मोनसे खोथा बुंदे आं नोंखौ रागा जोंबा बे किउट नो बे आंलाय नोंनि मानो गार्लफ्रेन्ड जानो फंसे बाथ्राखौनो बार नोंनाथ' जेबोआनो प्रब्लेम गैयाना आंनि गार्लफ्रेन्ड गारना थांबाय होनबाबोथ' नोंहासो गारजादों आं मानो जानो नोंनि आंनाथ' दा गार्लफ्रेन्डआ गारखाबाय नों जादोब्रा प्लिज आं मानो जानो नोंसो आंनि खाथियाव जिरायफैदों जादोब्रा आंनाथ' बिएफ दंखायोना बिएफआ थादो बाद दे इखो मा थाथैलाय बिएफआ बिएफ उननि खोथा आंदोथ' थालायदोंना दा सासेजोंनो बेसे थानो नोंलाय मा सासेजोंनो बेसे थानो नोंसो गारजादों र' आं आदानो फन हरनि आदानलाय मानो फन हरनो जों सानैनि मेटार ना बेयो आदान मानो फन हरनो र' आंनि आदाया फैगासिनो आदाखौलाय मानो लिंहरदो फै आं आदा सादा गिया नोंखौ मुथ'दे नोंखौ दिनै पटायनासो गारगोन माने नानि गार्लफ्रेन्ड जाथारनांगोन आं आदा सादा गिया लिंहर सोर आदा लिंहर नोंसो गारजादों ओमफ्राय आं मा खालामदों नामा नोंसो आंनि खाथियाव जिरायफैदों जायगायाथ' नोंनि आंनि गैयामोन ना इयाय मेलाथ' जागायाव नोंथ' गोजानाव जिरायहैनो हायोमोन ना ओमफ्राय मानो खाथियाव फैगासिनो गोजानावथ' थाजायोना मा खाथि आंनिसो गोसो बे आं जेराव थागोन थाया दलद थाना मानसिया एसे सयथि नोंखौ रागा जोंबा बे किउट नङा बे गोजानावथ' थाना एसे आदाखौ लिंहरदों आं दा आदाया फैसिगोन हा लिंहर गिया आं रावखौबो नोंसोर आदायालाय मा खालामनो खनसे सिटेगासिनो गैया खाथियाव फैना होनबायना आं लिंहर सोर आदा बिलाय लिंहर हनै आदा फैबाय आदा माने आदाखौ लिंहर मारदोंसो आरोना आं थगायदों सानदों नोंसो आंखौ माने खालामबाय थानांगौ आंखौ डिस्टार्ब खालामबाय थादों अबे कुमार
नोंनिया मा खालामबाय दे गार्लफ्रेन्ड खालामनो सेंग्रायनोमोन आया नों मालानिफ्राय बेफोरबायदि जाखो जोंथ' सिनायाखै मालानिफ्राय बिदि माने खोथा दं हा कुमार माने जों सानैथ' सिनायलायखायो आरो रागा जोंलायनाबो लाब गैया आं बेखौनोथ' रागा जोंलाय नङा आङो एसे बिजियाव दंमोन आरो ना खामानि आंना एसे बिजिमोन नाथाय माइनाव लिंहरदोंमोन नालाय नोंथां बुंदों जेनेबा मा जानायमोन आंनि गार्लफ्रेन्डखौ ब्रेकआप खालामहोदो बेथ' आंनि जाखानांसिगोन ना आंनिया जेबो मानियाना नोंसो आंनि खाथियाव जिरायफैग्रोदों नोंनि खाथि आंनि खाथियाथ' जेबो गैयाना बे बयनिबो प्लेस गार्लफ्रेन्ड माने मानि थाखाय गार्लफ्रेन्ड जाखो दे मालानिफ्राय गार्लफ्रेन्ड जाखो दासो 1 सेकेन्डनि सिगां नों मा बुंनो नागिरदों मोजां बुंलाय नोङो माइनाव मा जानायमोन खोथालाय फार्स्टलाय इयो आंनि खाथियाव जिरायफैदों फन रायलायना ओमफ्राय आंखौ गोजानाव थांनो होदों ओमफ्राय गावहासो मा जाखां मिथिला आं बेथ' नोंनि मा बुंनायमोन फार्स्टआव फैना मा बुंनायमोन गावहासो फन रायलायबाय थादों ओमफ्राय आं गोजानाव जिराय होनदों गोजानाव जिरायदों ओमफ्राय मा खालामनाय जेबो खालामाखै ओमफ्राय खिथु खाथि थांबाय थादो खाथि थांबाय थादो ओमफ्राय जेनेबा नों मानि थाखाय बेफोरबायदि खालामखो दे मानि थाखाय माने आंखौ गार्लफ्रेन्ड रागा जोंना फन दानबाय बे गारबाय नोंनि गार्लफ्रेन्डआ फन दानबाय ओमफ्राय नों इखौ आंनि बिनानावखौ नों माने बेफोरबायदि जेनेबा बे आंनि गोसोसै आरोना भाइ माने आंना गार्लफ्रेन्ड गारजाबाय आं बेखौ लाखाथारगोन नोंनि गार्लफ्रेन्डआ गारजानानै मा आंनि बिनानावखौ मोनबाय ना मा जागोन नोंलाय भाइ नों आंनि लोगो दा नोंखौ मोजांनो बुजायदों नों खोनासंनो आंनि गार्लफ्रेन्डआ जेनेबा नोंखौ गारबाय मानि थाखाय गारबाय नोंनि सायावसो गासिबो ओमफ्राय नों आंनि बिनानावखौ बेफोरबायदि आंनि सायाव बोरै खालामनो खोथा गैयाना ना आंनि सायाव बोरै आंनि सायाव जिरायफैना लाग्रोदों आंनि खाथियाव जिरायनाया माबा जाबाय होमबाबोथ' नों गोजानाव थांनो हायो मानो डिस्टार्ब खालामनांगौ आया गफिबाय आं नोंखौ आंनि लोगो होनना सानो बे जों ज'नो थायो ज'नो जायो आंथ' बेफोरखौ नों बेफोरबायदि खालामनाङा ना होमबाबो आंबो मिथियो ज' थायो ज' जायो होननानै खिन्थु आरे नों मेटारखौ बुजिना आंनि जायगायाव थाबा नों बुजिगोनलै भाइ नोंनि जायगायाव मानो थानो दे खोन्थालाय मानो थानो माने नोंसोर बिनानावनिफ्रायसो आं ब्रेकआप जादों ना बा आं थांनानै नोंनि बिनानावनि सिगाङाव बेफोरबायदि आङो डिस्टार्ब खालामहैबाथाय नोंनि बिनानाव माबोरै मोनगोन नोंथ' एसे बुजिनांगोन ना आंना बिनानाव गैयालै भाइ नों बिनानाव गैया ओंखायनोथ' नों बुजियाखै आख' नोंना बिनानाव थाबाथाय आंनाबो जेरै बिनानाव दंना नोंबो अब्ला बुजिगौमोन ना नोङो बे नों बुजियाखै ओमफ्राय नोंनो दा मा नांगौखौल' बुंदो दे आंनो दा नांगौ आंनि बे ब्रेकआप हयथ' आंनि गार्लफ्रेन्डखौ नोङो बनायना नोङो जा नोंनि बिनानावआनो जा आंनो मोजाङै मोजां रायज्लायनानै मोजां रायज्लायहोफिननांगोन नों बुंनो नागिरो माने जोङो आंनि बिनानावदो आंदो माने ना माइनाव माने इनो गार्लफ्रेन्ड सासे नागिरना फैनांसिगोन दा नोंसा बिनानावनि थाखाय जादोंना बेयो दा नों बाहाय माबोरै बाथ्रा बुंगासिनो नों मा एसे बुजिया ना फाग्ला जाबाय नामा नोङो फाग्ला जायाखै मेलेम गैला इया मेलेम गैला इमान हिनजाव मानसिखौ फाग्ला बुंबाय मान आं मोजां बाथ्रा बुंदों नोङो भाइ सरि बुं आं बुङा सरि बुङा आं गार्लफ्रेन्डे गारजादो भाइ आंसो मिथिगौ आं दा नों गार्लफ्रेन्डजों ना गारजादो इयो नोंनि प्रब्लेम आंनि बोरै प्रब्लेम जानो ना माबोरै प्रब्लेम जायो इयो नोंनि गार्लफ्रेन्डजों नों गारजादो इयो जोंनि प्रब्लेम नामा नाय नों भाइ माइनाव नों इखौ गोसथोयो थो आं इखौ नाङाबो आं इखौ गजब बेइज्जती है नों मानि थाखाय डिस्टार्ब खालामगासिनो इखौल' बुंलाय आं डिस्टार्ब खालामाखैमोन फार्स्टआव आं गावनि फनाव फन रायलायबाय दंमोन आं रावनिबो फनदो रायलायाखै आं आरो रावनिबो जायगानो हायो भाइ मालायनि ससमाखौ बिदि दांनाङा बे र' नों खोनासं नों ससमानि थाखाय जुदि एफा इदि रागा जोंदोंबा नों आंनि बिनानावखौ नों बेफोरबायदि बुंदो आं माबोरै रागा जोङा जानो ओइ आं बेखौ बे ससमाखौ एगारबाय मा खालामनो सरि बुंदो नोंखौ आं सरि बुंदो सरि बुङा आं सरि बुङा सरि बुंदो नोंखौ आं सरि बुङालै भाइ आं नोंखौ लोगो होनना सानो लोगोखौथ' आंबो नोंखौ लोगो होनना सानो बाट बे जोंनि मेटार ना आं नोंखौ बुंदो सरि बुं आं सरि बुङा आरो लावनिबो सरि बुङा आं दिनै गारा माइनाव सरि बुंदो सरि बुङा भाइ सरि मा नों दंमोन नामा आं नोंखौ मोजां बुंदो र' नों साइड जाना माइनाव नों साइड जालाय भाइ नों इदि बुलायनो नागिरना मिथिबाय ना नोंनि बिनानावखौथ' माबायाखैना आं बियो जिरायफैदोल'सो खाथियाव दंफां साहा दं गरमाव जिरायगोन ओमफ्राय आंना बिनानाव बुंदो डिस्टार्ब खालामहरदो होननानै सों मा डिस्टार्ब खालामदों डिस्टार्ब खालामाखैमोन नों आंनि खाथि फैगोना फैयाखै बुंलाय जेब्ला फनखौ दानखान्दो अब्लासो खाथियाव फैदों आं नोंनि होमबाबोथ' नों आंनि खाथियाव मानो जिरायफैनांगौ गोजानावसो जिरायजायोना मेरलाथ' जायगा दं बेथ' नोंनि जायगा नङाना बेयो नोङो भुल जाबायलै ब्र नोङो जिखुनु दा नोङो सरि बुंदो आं सरि बुङा सरि बुंदो ब्र सरि बुंनायाव नों थैयाब्रा ना लोगो गाज्रि खालामलांसै लोगोखौ नोंसो गाज्रि सानगोन आं खिन्थु गाज्रि साना आं दाबो लोगो नालाय सरि बुंदोलै सरि बुंदो नोङो आं सरि बुङालै आं रावनिबो सिख्लानि सिगाङाव दिन्थिमा सरि बुंना मोनफेराखै आं बेफोरबायदि माने दिनैनिफ्राय नों आंजों लोगो गैला नों जि सानो सान माइनाव बेखौ मा खालामनांगौ खोन्थालाय
बे थांसै फै जामा मानसि जानांगौ बिथा आं दिनै लास्ट वार्निं होबाय दै आंखौ बुगोन बुंनाय खोथा नङा नों एसे गोजानाव जा मोनसे आंनिबो गोजानाव जा 2 इन्सि गोजानाव जा 2 इन्सि गोजाननि खोथा नङा नै मोजां बुंदों नोंखौ आङो दिनैफ्राय नोंथां आंदो लोगो गैला अबस्था फन नाम्बार ब्लक खालामदो ओमफ्राय दिनैफ्राय कलबो खालामखानांला एबार माइनाव खोनादो डिस्टार्ब खालामबाय थायो खोन्था बेबायदि दामगोन आं इखो दिनैफ्राय कल खालामला थां So guys, इसोर रागा जोंना थांबाय आंखौ लिंहरफिनसै आरोना ओइ गिनानै थांबाय नामा ओइ कुमार मा फैलाय एबार बुलायथारनोसै फै एबार बुलायथारनोसै फै बुलायनोबा मा खोन्थालाय दे मा जाखो मा जाफैलायखै आरो खोन्थालाय आं मोजाङै खोनासं आं मोनसे खोथा बुंनि सरि बुंगोन आङो जुदि नानि खोथा खोनासङो दे बुंलाय दे बुं आंना खिन्थु माथा गरम जाजोब्बाय दे आंखौ गरम खालामनांला आरो ओमफ्राय नों आंखौ गारनो सानबायमोन लोगोखौ नांलालै आंनो भाई जाय मानसिया ना इफोरबायदि लोगोनि बिनानावखौनो जुदि गाज्रि नोजोरजों नायबा आरो मा आङो सरिल'सो बुंनो दा नोंखौ आं जेबोखौनो बुंनो होआखै दे होमबा थांदो दे र कुमार मोनसे खोथा रलाय र कुमार फैथ'लाय एबार सरि नों बुंगोन भाई आंनि माथाखौ गरम खालामनांला आं टेनसन जाजोब्बाय एबार सरि बुंगोन दे सिनायहरना सोर बुंगोन दा नोंबो फै सिख्ला ना मा नाम साबास नोङो गोजानाव थाना नोङो 2 इन्सि गोजानाव थाना दे भाई दे 2 इन्सि गोजानाव थागोन आं मोनसे खोथा खोनासं मा डिस्टार्ब खालामबाय थादों मोनसे खोथाल' खोनासं दे एबार आं मोनसे खोथा बुंसै हा मा खोथा माने आं नोंसोरखौ प्रेंकसो खालामदोंमोन भाई मा प्रेंक केमेरा बोरै केमेरायैनो हाय खालामनांगौ हाय खालामदो दे खनसे हाय खालामनांगौ हाय खालामदो दे रागा जोंनाला दे प्रेंक खालामदो हाय खालामदो हाय केमेरा लिक जाबो दं इनि जास्ट दं हाय खालाम So guys, tamam raga जोंबाय आरोना बिदा बिनानाव आंबो मिथिगौ बे बिसानि बिनानाव जायो होननानै ओमफ्राय आङो प्रेंक खालामबाय माथा गरम खालामजोब्बाय आंखौसो बारे दे खनसे मोजाङै खालामना हरदो गाइस रानि हाय खालामना हरदोलै खनसे बिराद रागा जोंबाय बिब' माबा बिनानाव बिदा तामाम रागा गाइस नायदो बा गथ'नि मोखांखौ बा आरो गाइस आंदो नांलायबावनो नागिरदो बा माने आंखौ दिनै बुमारगौमोन आरोना गाइस बाप माने आइखौ बिराद रागा जोंदोंमोन दिनै जुदि बुंना लायामोन माइखौ होननानै दिखोगौमोन आङो ओरैबायदि रागा बा बिनानावनि अननाय आरोना गाइस बयबो बुजिलायदो एसे आं जेरै खालामदो बिदि हारकाट दा खालाम आरोना आंथ' प्रेंकसो खालामदो नालाय दायो ओमफ्राय गाइस नोंथांमोना नायनानै माबायदि माने ओरैबायदि मोनादों बेखौ माने ओरैबायदि बुंनो गोसो जादोंमोन ना ओमफ्राय नोङो दिनै आंनि प्रेंक खालामनांला खिन्थु दे आं इखौ मानि थाखाय दिनै प्रेंक खालामखो दाख्लै आंखौ ओरैबायदि माथा गरम खालामदो आं बे एगेन्स्टखौ लानानै आं दिनै इखौ प्रेंक खालामना माथा गरम खालामफिनथारगोन आंबो मिथिगौ बे बिनि बिनानाव बाट बे बिनि बिनानावा आंखौ सिनायामोन आरोना बेथ' आनैसो नालाय रानि हाय खालामना खनसे हाय बे माने न'आव थाया नालाय सिनाया नों लागोन दा लासिगोन ना दा लासिगोन गाइस दा लासिगोन थ' नोंथांमोना मा खालामनांगोन होनदो लाइक साबसक्राइब शेयार कमेन्ट लाइक साबसक्राइब शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय माला इखौ रागा जोंदोंमोन दिनै आखाइ उथिदिया खिन्थु खेबसे सौनांबाय ओइ मोनहैखां होनना आं बुंला आं माने रागाया ना थाथ'नाला बुंथ'लाङो दायो गाइस दहायनिफ्राय लाया बुंबाय दं दा लासिगोन लागोन ना लानोसै सुनाय नों लाना इखौ फालतु गारनो लालाङा इखौ गाज्रिखा स' गाइस दिनै बेसिमना आरोना ओमफ्राय प्रेंक खालामदों ना बिसोर मिन्थिया बेसारा बिराद रागा जोंबाय ओमफ्राय लास्ट टाइम वार्निं लास्ट वार्निं अभी कैसा लगा मेरा मजाक साला आंखौ खम सानदोंमोन नोङो आंथ' मिथिखायो दाख्लै नोंनि बिनानावा न'आव फैदों होननानै ओमफ्राय आङो प्रेंक खालामबाय मा नाम दोनस मिथिबाय जनि सिन्स येस गाइस थ' गाइस दिनै बिसिमसै भिडिअ'आ आगै माबायदि मोनदों भिडिअ खालामनायखौ गाज्रि मोनदों नामा मोनाखै होमबा रायजोफोरनो एसे मा बुंलाय दे बुंदो दे मिनिनाङा दे जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट खालाम होनलाय
नों होननायानो जाबाय दे खालामबानो जाबाय ओमफ्राय जेबो गाज्रि मोनदिया आरोना आं होननायानो जाबाय होमबा लामानोसै होमबा फैदो थांसै स' गाइस दिनैसिमसै आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन नोंथांमोना प्रेंक लाबो होननायखाय आं लानानै फैबायमोन ओमफ्राय दाख्लै बावैनि बाजाराव बस्ता गाननानै जिहेतु प्रेंक बनायदोंमोन आङो प्रेंक माने रिएक्सन भिडिअ बनायदोंमोन आङो बाजाराव बेखौ बिराद खम मानसि नायदों 3K ना 4K सामथिं भिउ फैदो गाइस डिसक्रिपसनाव लिंकआ दं थांनानै एसे चेक खालामबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना आंनि रिल्सखौ नायनो मोजां माने रिल्स नायनो लुगैयो आंनि रिल्स भिडिअ अब्ला डिसक्रिपसनाव दं इन्स्टाग्रामनि लिंकआ प्लिज थांना चेक खालामहैदो फेसबुकनि लिंकआबो दं बिदा बिनानाव खारजोब्बाय स' गाइस दिनैसिमसै आरोना डिसक्रिपसनाव एसे चेक खालामना लाइक शेयार साबस्क्राइब फल' खालामना फैबानो जाबाय स' गाइस दिनैसिमसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन